हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि एसएम लार्निं चेनेलाव फिन बरायबाय। जों दिनै टेन्सनि सायाव बानायनाय 6थि खोन्दो भिडिअखौ नायगोन। बेवहाय जों सोलोंगोन फार्स्ट कन्टिनिउआस टेन्स। जुदि नोंथांमोना टेन्सनि सायाव बानायनाय आंनि सिगांनि भिडिअनि खोन्दोफोरखौ नायाखैब्ला डिसक्रिप्शनाव होना दोननाय लिंकआव थांनानै नायनो हागोन। फै जों दानिया फार्स्ट कन्टिनिउआस टेन्सखौ सोलोंलांदिनि। हेलौ लोगोफोर, जों दिनै फार्स्ट टेन्सनि फार्स्ट कन्टिनिउआस टेन्सखौ सोलोंगोन। बे टेन्सनि डिफिनिसनखौ नायलांदो। बबेबा मोनसे थाइजानि हाबा एबा खामानिखौ सिगाङाव एबा गोदो एबा पास्टआव जाबाय थादोंमोन एबा जागासिनो दंमोन होनना फोरमायनो थाखाय फार्स्ट कन्टिनिउआस टेन्स एबा फार्स्ट प्रग्रेसिभ टेन्सखौ बाहायनाय जायो। बे टेन्सनि बर' रावनि जोबनायाव एबा थाइजाजों लोगोसे जाबाय थादोंमोन एबा जागासिनो दंमोन थायो। जेरै गेलेबाय थादोंमोन एबा गेलेगासिनो दंमोन, जागासिनो दङमोन, खोन्थाबाय थादोंमोन, फैगासिनो दंमोन बायदि बायदि। नैबे बाथ्राखौ नायलांदो। सैमाया सिखावखौ सोंगासिनो दंमोन। बेवहाय सैमानि सोंनाय खामानिया सिगाङाव एबा आगोलाव गोबाव सम जागासिनो दंमोन होनना फोरमायनाय जादों। बेनिखायनो बेयो फार्स्ट कन्टिनिउआस टेन्स। जिहेथु जों सोलोंबोबाय जे थाइजानि बबेबा मोनसे खामानिया सिगाङाव एबा गोदो गोबाव सम जाबाय थादोंमोन होनना फोरमायनायानो फार्स्ट कन्टिनिउआस टेन्स। बेखौ इंराजियाव बुंगोन दा डग वाज बार्किं एट दा टिप। सैमाया सिखावखौ सोंगासिनो दंमोन। गुबुन मोनसे बिदिन्थि लाबावदिनि। बिरबायसिया ओंखाम संगासिनो दंमोन। बेहाय बिरबायसिनि ओंखाम संनाय खामानिया सिगाङाव एबा आगोलावनो गोबाव सम जागासिनो दंमोन होनना फोरमायनाय जादों। बेनिखायनो बेयो फार्स्ट कन्टिनिउआस टेन्स। बेखौ इंराजियाव बुंगोन बिरबायसि वाज कुकिं राइस। फै जों दानिया फार्स्ट कन्टिनिउआस टेन्सनि दाथाय एबा स्ट्राक्चारखौ नायलांदिनि। लोगोसे बर' रावनिफ्राय इंराजियाव सोलायनोबो सोलोंदिनि। फार्स्ट कन्टिनिउआस टेन्सनि दाथाया जाबाय साबजेक्ट प्लास वाज वेर प्लास भार्ब प्लास आइएनजि प्लास अबजेक्ट। सेथियाव साबजेक्ट, नैथियाव साबजेक्टखौ लानानै वाज एबा वेर, बिनि उनाव भार्बजों लोगोसे आइएनजि प्लास अबजेक्ट। जुदि साबजेक्टआ सिंगुलार नाम्बार जायोब्ला, जेरै हि, सी, आइ, इट बायदि बायदि, अब्ला साबजेक्टजों लोगोसे जागोन वाज। जुदि साबजेक्टआ प्लुरेल नाम्बार जायोब्ला, जेरै इउ, उइ, दे, बयज बायदि बायदि, अब्ला साबजेक्टजों लोगोसे जागोन वेर। फैदो जों दानिया फार्स्ट कन्टिनिउआस टेन्सआव बर' रावनिफ्राय इंराजियाव सोलायनो सोलोंदिनि। आइआ उन्दुबाय थादोंमोन। बेवहाय आइनि उन्दुनाय खामानिया सिगाङावनो गोबाव सम जाबाय थादोंमोन होननाय जादों। बेनिखायनो बे सेन्टेन्सआ फार्स्ट कन्टिनिउआस टेन्स। बेखौ जों इंराजियाव सोलायनो थाखाय सेथियाव नांगौ साबजेक्ट, साबजेक्टआ जाबाय आइआ, इंराजियाव मादार। नैथियाव नांगौ वाज नङाबा वेर। बेवहाय जिहेतु मादार बियो सिंगुलार नाम्बार, बेनिखायनो वाज जागोन। नैथियाव वाज। थार्डआव नांगौ भार्ब, भार्बआ जाहैबाय उन्दुनाय, उन्दुनायखौनो स्लिप। भार्बजों लोगोसे आइएनजि, स' आइएनजि दाजाबनानै स्लिपिं। मादार वाज स्लिपिं। गुबुन मोनसे बिदिन्थि लाबावदिनि। सीताया मोनानि जामुं संगासिनो दंमोन। बेवहाय सीतानि मोनानि जामुं संनाय खामानिया सिगाङाव गोबाव सम जागासिनो दंमोन होनना फोरमायनाय जादों। बेनिखायनो बियो फार्स्ट कन्टिनिउआस टेन्स। बेखौ इंराजियाव सोलायनो थाखाय सेथियाव साबजेक्ट, साबजेक्टआ जाबाय सीता। नैथियाव वाज नङाबा वेर, जिहेतु सीता बियो सिंगुलार नाम्बार, बेनिखायनो वाज। बेनि उनाव भार्ब, भार्बआ जाहैबाय संनाय, संनायखौ इंराजियाव होनो कुक। बेनि उनाव भार्बजों लोगोसे आइएनजि दाजाबनानै कुकिं। बेनि उनाव अबजेक्ट, अबजेक्टआ जाबाय मोनानि जामुं, इंराजियाव होनो डिनार। सीता वाज कुकिं डिनार। जों मोननैसो बिदिन्थि लाबावदिनि। बिसोरो नोंखौ नेगासिनो दंमोन। बेखौ इंराजियाव सोलायनांगौ। सेथियाव साबजेक्ट, साबजेक्टआ बिसोरो दे। बिनि उनाव वाज नङाबा वेर, जिहेतु दे बे प्लुरेल नाम्बार, बेनिखायनो वेर। थामथियाव भार्ब, भार्बआ जाहैबाय नेनाय, इंराजियाव वेट। बेजों लोगोसे आइएनजि, वेटिं। बिनि उनाव वेटिंजों लोगोसे फर प्रिप'जिसन आरो अबजेक्ट, अबजेक्टआ जाहैबाय नोंखौ। स' दे वेर वेटिं फर इउ। गुबुन मोनसे बिदिन्थि लाबावदिनि। जों इउटिउबाव इंराजि रावखान्थि सोलोंगासिनो दंमोन। बेखौ इंराजियाव बुंगोन We were learning English grammar on YouTube. फै जों दानिया फार्स्ट कन्टिनिउआस टेन्सआव एफार्मेटिभ सेन्टेन्सनिफ्राय नेगेटिभ सेन्टेन्स खालामनो सोलोंदिनि। एफार्मेटिभ सेन्टेन्स दानो थाखाय फार्स्ट कन्टिनिउआस टेन्सनि दाथाया जाबाय साबजेक्ट प्लास वाज वेर प्लास भार्ब आइएनजि प्लास अबजेक्ट। नाथाय नेगेटिभ सेन्टेन्स दानो थाखाय बिनि दाथाया जाबाय साबजेक्ट प्लास वाज वेर प्लास नट प्लास भार्ब प्लास आइएनजि प्लास अबजेक्ट। सेथियाव साबजेक्ट, नैथियाव वाज नङाबा वेर आरो थार्ड पजिशनाव नट आरो बिनि उनाव भार्ब, भार्बजों लोगोसे आइएनजि प्लास आरो अबजेक्ट। फै जों मोननैसो बिदिन्थि लादिनि।
affirmative sentence. I was waiting for you. आं नोंखौ नेगासिनो दंमोन। बेखौ जों negative sentence खालामनांगौ। बेखौ negative sentence खालामनो थाखाय सेथियाव subject आ I, नैथियाव was नङाबा were, I subject जों लोगोसे was, third positionआव not, बेनि उनाव wait आरो लोगोसे ing, waiting for you. आरोबाव मोनसे बिदिन्थि लाबावदिनि affirmative sentence. She was working in her garden. बे गावनि बागानाव एबा बिबार बागानाव खामानि मावगासिनो दङमोन। बेखौ negative sentence खालामनो थाखाय सेथियाव subjectआ she, नैथियाव was नङाबा were, बेहाय was दंखायो was, third positionआव not, she was not, बेनि उनाव थाइजाया working in her garden. So she was not working in her garden. बे गावनि बागानाव खामानि मावबाय थायाखैमोन। दानिया जों फार्स्ट कन्टिनिउअस टेन्सआव affirmative आरो negative sentenceनि मोननैसो बिदिन्थि लाबावदिनि। affirmative sentence I was dancing. आं मोसागासिनो दंमोन। negative sentenceआव I was not dancing. आं मोसाबाय थायाखैमोन। affirmative sentence There were flying kites. negative sentence There were not flying kites. दानिया फैदो जोङो फार्स्ट कन्टिनिउअस टेन्सनि बाहायथिखौ जों नायलांदिनि। गोदो बिदिन्था एबा फार्स्ट टेन्सआव माबा मोनसे हाबा जाबाय थानाय समाव गुबुन मोनसे हाबा एबा थाइजा गुसुङै जादेरनानै थांनाय फोरमायनो थाखाय फार्स्ट कन्टिनिउअस टेन्सखौ बाहायनाय जायो। बेवहाय बबेबा मोनसे हाबा एबा थाइजाया सिगांनिफ्रायनो गोबाव सम जाबाय थानाय समाव गुबुन मोनसे हाबाया सुंद'यै जादेरनानै थांनायखौ फोरमायनो थाखाय फार्स्ट कन्टिनिउअस टेन्सखौ बाहायनाय जायो। जेरै नैबे बिदिन्थिखौ नायदो। जेब्ला बियो फैदोंमोन आं ओंखाम जागासिनो दंमोन। बेवहाय आं ओंखाम जागासिनो दंमोन होननाय बाथ्रायाव ओंखाम जानाय हाबाया सिगांनिफ्रायनो गोबाव सम जाबाय थादोंमोन होननाय बाथ्राखौ फोरमायदों आरो बे समावनो बियो फैदोंमोन आरो बेयो जाहैबाय ओंखाम जाबाय थानाय समाव जादेरनो हानाय सुंद' थाइजा। बेवहाय जाय सुंद' थाइजा बेखौ जों सोलायगोन फार्स्ट इनडेफिनिट टेन्सआव आरो जाय गोलाव थाइजा एबा जाबाय थानाय थाइजा एबा कन्टिनिउअस जाय थाइजाया कन्टिनिउअस बेखौ जोङो फार्स्ट कन्टिनिउअस टेन्सआव सोलायगोन। दानिया नैबे बाथ्राखौ नायदो। बियो जेब्ला फैदोंमोन आं ओंखाम जागासिनो दंमोन। बेवहाय बियो जेब्ला फैदोंमोन बे सेन्टेन्सआव थाइजानि हाबाखौ गुसुङै जाना थांनायखौ फोरमायदों। बेनिखायनो बियो फार्स्ट इनडेफिनिट टेन्स। बेखौ जों इंराजियाव सोलायनो थाखाय फार्स्ट इनडेफिनिट टेन्सनि दाथाया जाबाय सेथियाव साबजेक्ट प्लास नैथियाव भार्ब आरो भार्बआ फार्स्ट टेन्सनि फर्माव प्लास अबजेक्ट। स' बेखौ सोलायनो थाखाय जेब्ला इंराजियाव बुङो when, बिनि उनाव साबजेक्टआ जाहैबाय बियो he, बिनि उनाव भार्बआ फैनायखौ होनो come, नाथाय come थाइजानि फार्स्ट टेन्स बेनिखायनो came, when he came। नैथि सेन्टेन्स एबा नैथि बाथ्राखौ नायदो। आं ओंखाम जागासिनो दंमोन। बेवहाय ओंखाम जानाय हाबा एबा थाइजाया सिगाङाव गोबाव सम जानानै थांनायखौ फोरमायदों। बेनिखायनो बियो फार्स्ट कन्टिनिउअस टेन्स। बेखौ इंराजियाव सोलायनो थाखाय जोंनो फार्स्ट कन्टिनिउअस टेन्सनि दाथायखौ नांगोन। सेथियाव साबजेक्ट प्लास was एबा were प्लास भार्ब आरो भार्बजों लोगोसे ing प्लास अबजेक्ट। स' सेथियाव साबजेक्ट नांगौ। साबजेक्टआ आंखौ I, बिनि उनाव was नङाबा were, I साबजेक्टजों लोगोसे was, बिनि उनाव भार्बआ जाहैबाय जानायखौ इंराजियाव टेकबो होनो। स' भार्बजों लोगोसे ing टेकिं आरो अबजेक्टआ जाहैबाय ओंखामखौ राइस। when he came I was taking rice। इंराजियाव बे सेन्टेन्सखौ ओरैबायदि बुंनो हायो I was taking rice when he came। जेब्ला बे फैदोंमोन आं ओंखाम जागासिनो दंमोन। फै जों दानिया फार्स्ट कन्टिनिउअस टेन्सनि गुबुन मोनसे बाहायथिखौ सोलोंदिनि। गोदो बिदिन्था एबा फार्स्ट टेन्सआव मोननै एबा बेनि बांसिन हाबा एबा खामानि एबा थाइजा खनसेयैनो स्रेङै जागासिनो दङमोन होनना फोरमायनो थाखायबो फार्स्ट कन्टिनिउअस टेन्सखौ बाहायनाय जायो आरो बेयाव मोननैबो थाइजायानो फार्स्ट कन्टिनिउअस टेन्स जायो। जेरै जेब्ला हिन्जावसाफोरा काबादि गेलेबाय थादोंमोन जों जोलुर गेलेबाय थादोंमोन। बेवहाय मोननैबो बाथ्राया काबादि गेलेनाय आरो जोलुर गेलेनाय मोननैबो थाइजाया एबा हाबाया सिगाङाव खनसेयैनो स्रें जाबाय थानायखौ फोरमायदों आरो मोननैबो थाइजायानो गोबावै जाबाय थादोंमोन होननानै फोरमायदों। बेनिखायनो जों बे मोननैबो सेन्टेन्सखौ फार्स्ट कन्टिनिउअस टेन्सआव सोलायनांगोन। स' बेखौ इंराजियाव बुंगोन while girls were playing kabaddi। जेब्ला हिन्जावसाफ्रा काबादि गेलेबाय थादोंमोन we were playing football। जों जोलुर गेलेबाय थादोंमोन। फै जों गुबुन मोनसे बिदिन्थि लाबावदिनि। जेब्ला बिसोरो क्रिकेट गेलेबाय थादोंमोन आं इंराजि रावखान्थि सोलोंगासिनो दंमोन। बेहायबो मोननैबो बाथ्राया जेरै क्रिकेट गेलेनाय आरो इंराजि रावखान्थि सोलोंनाय
मोननैबो थाइजायानो मोनसे समावनो स्रिं स्रिङै जाबाय थानायखौ फोरमायदों। बेनिखायनो बे मोननैबो सेन्टेन्सखौ क्रिकेट गेलेबाय थानाय आरो रावखान्थि सोलोंबाय थानाय बे मोननैबो सेन्टेन्सखौनो जोङो फार्स्ट कन्टिनिउआस टेन्सआव सोलायनांगोन। थ' बेखौ इंराजियाव बुंगोन while they were playing cricket बिसोरो जेब्ला क्रिकेट गेलेबाय थादोंमोन I was learning English grammar आङो इंराजि ग्रामार सोलोंबाय थादोंमोन। फैदो जों दानिया फार्स्ट कन्टिनिउआस टेन्सआव बर' रावनिफ्राय इंराजियाव सोलायनाय मोननैसो बिदिन्थि लाबावदिनि। आं फरायसालियाव थांगासिनो दंमोन बेखौ इंराजियाव बुंगोन I was going to school। जेब्ला मीराया हाबफैदोंमोन आं गांसे सल' बिजाब फरायबाय थादोंमोन बेखौ इंराजियाव बुंगोन I was reading a story book when Mira came in। बेखौ ओरैबायदि बुंनो हायो when Mira came in I was reading a story book। दानिया नोंथांमोननि थाखाय नैबे मोनसे होमवर्क। जोंसारा फरायगासिनो दङमोन नाथाय बिरदावा उन्दुगासिनो दङमोन। नोंथांमोना बे सेन्टेन्सखौ इंराजियाव सोलायनानै बे भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो। आसा खालामो नोंथांमोना फार्स्ट कन्टिनिउआस टेन्सखौ एसेब्लाबो सोलोंनो हाबाय। हेलौ लोगोफोर, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो आरो आंनि गोदान भिडिअनि खौरांखौ मोननो थाखाय नैबे घन्टाखौबो बुनानै होदो। आंनि गोदान भिडिअआव फिन लोगो मोनगोनखौ मिजिं खालामनानै दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।